जाखोब्रा मालाया देरहानायनि बमा फुथिगासिनो बमा गावगासिनो ओमफ्राय आंना बक्सआनो गोमाबाय। औ माथो खालामबावनो नोंना बक्सआनो गोमाबाय नोंजों लोगोसे नोंनि अपोजिट केन्डिडेटनियाबो बक्सआनो गोमाबाय बेनिखायनो नोंसोर सानैनि रिजाल्टआ द्र जानानै थाबाय। मा खोथा बुंनाय जाखोब्रा दुरलाय मेडाम आं एसेबां हर सान होख्राव रायजोफोरखौ आङो बुङै गिदिं रायजोफोरनि मोजां खामानि मावनो साननाया दा आंना बक्सआनो गोमाबाय होमबा सोर खावखो जोंनि बक्सखौ? दा बोरै मिथिबावनांगौ जाखो दा बक्सआबा सोर खावखो माबायदि खालामखो होमबा दा मा जाबावनांगौ जाखो बेनि दायथ'खौ सोर लागोन सीएमआ लागोन ना लाया? बेनि थाखायथ' सीएमजोंसो रायलायहैनांसिगोन आरो रिजाल्टआथ' दिनैनो होखाबाय जेब्ला उनफोरावबा मा बुंगोन बेथ' आंनि आखायाव गैया। सोर खावखोब्रा जोंनि बक्सखौ सोर खावनानै लांखो? सीसीटीवी दंना गैयामोन? मानो गैया जानो आं मानसिफोरखौ लगायजोबनानै होदों। गैया माबोरै बक्सआ गोमाखो रावबो खोन्थानो रोङा। आच्छा बारु थाइबानि लारु आंना बक्सआनो गोमाबाय होमबा आंना बक्सआनो गोमाबाय होमबा मालाया देरहानायनि बमा गावदों मालाया देरहानायनि रंजादों खुसि जादों जाय देरहादों मालाय पावारखौ मोनदों पावारखौ मोननानै कन्ट्रल खालामनो नाजासिगोन मानसिफोरखौ आंहा बक्सआनो गोमा जाबाय ना आं जेननायाव दं ना देरहानायाव दं आंलाय बांद्राय जेबो साननांला दे जा मावगोन सीएमआ मावगोन बेनिखायनो गोसोखौ धैर्य हमथ' आरो न'आव थांनानै एसे रेस्ट लाहैथां। बे बुहुमाव मोजां खामानि मावनो नागिरबा बिदिसो जायो। अमा राजाया मोनसे मा मोजां खामानि मावनो नागिरखो आंना बक्सआनो गोमानानै थाबाय नायदो ओइ बे अमा राजाया एबार मा लामा लायो नायदो। मानो बेफोरबायदि खोथाखौ साननांगौ जाखो नोंलाय? नोंहा दाबो सम दं बैसो दं गासिखौबो थिग खालामजोबनो दाबो सम दं। जेब्ला पलिटिकेल पावारा गावनि आखायाव थायो अब्ला देरहागोननि मिजिंखौ आसा खालामनो हायो। दा आंना जेननायावबो गैया देरहानायावबो गैया मा खालामनांगौ आं दा ना खुसि जानांगौ ना रंजानांगौ जाखो? बेफोरबायदि द्र जानायानो मोजां जादों अमा राजा। मा थिग नङाबा जेननांगौबा नों जेननायनि रिजाल्टखौ सहायनो हागौमोन। आच्छा आंखौ एसेबां गोहो गोलोन्दां सानबायना जेननायखौ आं एक्सेप्ट खालामनो हायो आं जेननायखौबो एक्सेप्ट खालामनो हायो देरहानायखौबो एक्सेप्ट खालामनो हायो नाथाय बे रिजाल्ट मोनियासो जादों दा मा खर'नि आंनालाय बक्सआनो गोमानांगौ जाखो? ना जेननायनि थाखाय दुखु जानो हागोन ना देरहानायनि थाखाय आङो दा खुसि जानो हागोन? मा खालामनांगौ आं रागा जोंनायनि अनगा मा खालामनो हाबावगोन आं दा? जेबो साननांला दे बेफोरखौ। मोनसे पार्टि अर्गानाइज खालामदों गुवाहाटियाव खानापारानि ग्रिनवुड रिजर्टआव बेवहाय नोंखौ आं इनभिटेसन खालामो। मा खालामहैनो आङो देरहानाय मानसिफोरनि मोखांखौ नायनानै लाजि फोनांजानो? देरहाग्रा मानसिफ्रा बेसेबां लाजि फोनाङो बेखौ मिथिगौ? रावबो नोंखौ लाजि फोनाङा आं दङ ना माखौ सिन्था खालामदों नोंलाय? रायजोनि मोजां खामानि मावनो नागिरनाया बिदिसो जाबाय होमबा आंहा जेननायावबो गोलैयासै देरहानायावबो गोलैयासै फाग्ला जासिगोन आं। मानसियालाय खर'आसो गाज्रि जासिगोन नामासै? माखौ मिनिबाय थाखो दाउसो देलाय दसे उनावनो लाइट फैनांसिगौ रेडि जाबायना? बक्सआनो गैयानो बक्सआनो गोमाबायनो बिसोरना बेसोरो जि देरहागोन होननानै दुगाथारमोन फारसेथिं बिनि जानानै दुखुबो मोनबाय आं पालनि मा जाजाबाय थाखो बे अमा राजायालाय? दे बांद्राय गोबाव टाइम गैला रादाबा मोजाङै फरायदो। अके दे 3, 2, 1 गो। खुलुमबाय लाब्ला बड' स्टुडिअ आं दाउसे देलाय मुसुगुर फुलायलाय। जिहेतु नोंथांमोना दिनै मिथिखागौ दिनैनि समा मा सम? दिनैनि समा बर'आ बर'खौ फेजेननानै देरहानाय बर'आ बर'खौनो लाजि फोनांलायनाय बर'आ बर'जोंनो सुथुर जालायलायनाय। माने खायसे बर'नि रंजानायाव खायसे बर'फोरा दुखु आरो खायसे बर'फोरनि जेननायाव खायसे बर'फोरा सुखु। नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ आं मानि खोथा बुंदों। दिनैनि दिनानो जाहैबाय इलेक्सननि रिजाल्ट होनायनि दिन। दिनैनि समानो जिहेतु सोरबाया देरहायोबा सोरबाया दुखु जायो आरो सोरबाया जेनोब्ला सोरबाया खुसि जायो। आं बांद्राय गोलावै बुंबाय थाला। आं हिन्दी इंलिश एख' बुंला बर' रावावनो बुंनोसै। जोंहा अमा खर' पार्टिनि अमा राजाया जेननाय देरहानायनि जेबो सुलादानो गैया बेहा। खोनानाय बायदिब्ला बिथांनि बक्सआ गोमानानै दङ आरो बिथांनि अपोजिसन पार्टिनि बिथाङाबो गोमानानै दङ होननानै जों मिथिनानै मोनदों। बेनिखायनो अमा राजाया जेनदोंना देरहादों जों बेखौ बुंनानै खोन्थानो हाला। बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थाथ'दो। अमा राजानि खाफालाव
फोथायनाय दं होननानै बेनिखायनो आङो बुंनो गासैबो बर' माहारिफोरखौनो अनलायनानै थानायाथ' नंखाला बे जोनोमाव बेनिखायनो देरहानायफोरा जेननायफोरखौ एसेबां दा दुसि आरो जेननायफोराबो बांद्राय गोसोखौ दा लोरबां खालाम देरहानायफोरनिसिम गोसो गोथारै कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय आरो जेननायफोरनिसिमबो फैबाय थानाय समफोरनि थाखाय थाग थियारि जानानै थानायखौ गुरैयै आरज गाबहरनाय थाबाय गोजोन्थों हेलौ गुमै बमब्र आं एक्सिडेन्ट जाबाय एक्सिडेन्ट जाबाय बहा नों मोजाङैनो दं ना दाउदै आयौ बाला दाउदैया एक्सिडेन्ट जादों बहा र' थांगासिनो आं मा जाखो होननानै बुंदों दाउदै एक्सिडेन्ट जाबायनो आयौ बाला गैलालै एक्सिडेन्ट जानाय मानसिखौनो रायनोसो थांबाय नामाब्रा बेलाय बारा थिग नङाना बेना खर'आ एन्टनिय आं नोंखौबो जोंनि ग्रुपआव लिंखादोंमोन ना आं मानो थांनो जेराव बानलु बेदां दं आरो आं नोंखौबो बानलु बेदांनिफ्राय गोजानाव थानो होयोना आं मा खालामनो एन्टनिय बानलु बेदाङाबो जोंनिनो बर' मानसि जायगानिनो मानसि बेखौ बोरै इगनर खालामनो बुंलाय नंगौ बानलु बेदांनि खुगाया एसे गोखा अब्लाबो बिनि गोसोआ एसेबां गाज्रि नङा एन्टनिय मानि थाखाय एसेबां साइड लादों नों एन्टनिय नों मानो बिदि बुंदों नों मिथिगौ ना आं नोंनि थाखायनो गासैखौबो गारबोनानै जापानाव फैदों आं लुबैया माबा मोनसे खैफोद फैनायखौ जों सानैनि गेजेराव नों बांद्राय सानदों एन्टनिय बेफोरबायदि जेबो नङा बानलु बेदाङा जोंनि रिलेशनशिपखौ मालाबाबो गाज्रि खालामा नोंहा एसेबां फोथायनाय दं आंनि सायाव फोथायनाय दं आरो नोंनि सायाव जों सानैनि गेजेराव जा अनलायनाय दं फोथायलायनाय दं बेवहाय बानलु बेदाङा जोंखौ मालाबाबो बोखानो हाया बानलु बेदाङा जोंखौ मालाबाबो जुदा खालामनो हाया नों बेखौ मानो बुजिया एन्टनिय नाथाय आं नोंनि न'खरनि बिमाखौसो गियो जेसेबां नों बानलु बेदांखौ गिनांगौ एसेबां नों न'खरनि खोथाखौसो सान एन्टनिय आंनि आइयाबोथ' जों सानैखौनो एक्सेप्ट खालामखाबायना अब्ला आं एसेबां मानो साननांगौ जाखो आं साना अन्नानै बानलु बेदांनिफ्रायल' गोजानाव था आं हले मेंबायहाय दसे जिरायथ'नोसै मादै हाफां खुलुमबाय मादै आच्छा जोंलारि नोंजों रायलायनो खोथा दङमोन आं रायलायनो हागोन ना औ हागोन मादै ओमफ्राय मादै आंखौ बेवहाय दङ होननानै बोरै मिथिदों नों ओरैनो बेरायग्लांबाय थादोंमोन खाथि खालायावनो फट'शुट लाबाय थादोंमोन जोंबो बुरैबाबो फट' लाबाय थानाय दंथारोना आंबो बेवहायनो नोंसोर सानैखौ नुबाय आरो एन्टनिय खबरफोरा मोजांबा औ मोजां आं जोंलारिजों फंनैसो रायलायनि जागोन दे मादै मा खोथा रायलायनोमोन आंजों बानलु बेदाङा जापानाव फैनायखौ नों बेसेबां गोबावजों मिथिनाय आं बारा गोबाव जायाखै मिथिनाया नंगौ औ बानलु बेदाङा जोंखौ थगायनानै मानो जापानाव फैदों बेखौथ' आं मिथिला नों बिजों लोगो हिसाबै एसे मिथिबायनो हागौदां माबाफोर मिथियोबा खोन्थाया मानो आंनो मालाबा बिमाफोरा गासैबो खोथाफोरखौ मिथिजोबा आरो बिमा बिफाफोरनिख्रुइ लोगोफोरासो बांसिन मोजाङै मिथियो आं मिथिनायाव बानलु बेदाङा नोंजों मोजां लोगो बेनिखायनो खोन्थालाय आंनो मानो फैदों बियो जेबो गिनांगौ गैया आं रावनोबो जेबो खोन्थाया दे नों मा मिथिगौ बेखौ खोन्थाबानो जाबाय आंनो आं मिथिनायाव बानलु बेदाङा सोलोंथाइ लानो होननानै फैदों आसरित जेराव नों थाफैदों बेवहायबो बानलु बेदाङा थाफैदों मानि थाखाय आं मिथिया नों जेबो मिथिमारा होमबा आरो एन्टनिय आरो नोंनि गेजेराव मोजाङै सोलिगासिनोबा औ अके आं नोंखौ सिगाङावनो जा बुंनांगौ बुंखांबाय आरो आं जेबो बुंबाय थाला एन्टनिय आरो नोंनि गेजेराव मा सोमोन्दो दङ बेफोर नोंसोरनि पार्सनेल नाथाय आं सानो नोंसोर सानैनि गेजेराव थामथि सुबुङा दा दुखु मोनथों होननानै मिथिखाबाय दा आं मा बुंनो सानदों आं फावगालिखौ मालाबाबो दुखु होनो सानाखैमोन मादै आरो आंनि थांखिया फावगालिखौ दुखु होनायनिबो नङा जेबो नङा आं बुजिखाबाय जायखिजाया आं बेखौल' बुंदों एन्टनिय आरो नोंनि मोजां मोनलायनायनि गेजेराव सोरबाफोर थामथि सुबुङा दा दुखु मोनथों बेखौसो बुंदों आं मा बुंनो नागिरदों बुजिखाबायदां दे होमबालाय आं थांनोसै बानलु बेदांमोननि रुमावनो दंफैयो मालाबा लोगो हमफैबानो जाबाय मालाबा माने गाबोन समफोर फैबानो जाबाय आरो रायलायबावनांगौ खोथा दं जागोन दे दुमफाव मेंसोदोंहाय लोदोदोखायनो एसेयाव मेंथारो हटेलाव थांनानै रेस्ट लाहैबानो जाबाय दे जोंलारि बर' दख'ना गानलायथारनायखाय मोजां नुथारदोंहाय थेंक इउ मोजाङै फरायनानै बर' हारिखौ गोग्गाहोबानो जाबायहाय जोंफोराथ' गैया फरायनो लुगैबाबो फरायजोबनो मोनासै नांगौ बायदि खामानिखौ मावनो मोनासै न'खरखौ नायैनो जेब्ला न'खरनि दायित्व थायो गावनि सिमांफोरखौ दोनथ'नांगौ गोनां जायो जोंलारि गावनि सिमांखौ सिगां होसोग्रो दे
जागोन दे। मा बुंखो बानलुबाय दां बिमाया? ओहो बांद्राय जेबो सोङाखै। आच्छा थुदां नोंखौ हस्टेलसिम दोनहैनोसै। जागोन दे। आंहाबो गाबोन फुङावनो टकिअ थांनांगौ। जागोन दे। बानलुबाय दां नोंसानिहाय फैदों ना माथो? औ आं लोगो हमनो हागोन नामा नों गाज्रि मोनाब्ला? आंलाय मानो गाज्रि मोननांगौ जाखो? आरो हर जाबाय नों हारसिं न'आव थांनो हागोन ना हाया? नों हारसिं थांनो हाया अब्ला टेक्सि बुकिं खालामनानै हरगोन। जेबो नङा आबिर दोनलांगोन आंखौ। आबिरा टेक्सि सालायखायोना बेनिखायनो नों जेबो साननाङा बानलुबाय दां। बिदिबालाय आं थांनोसै। बानलुबाय दां नों आंखौ मोजां मोनाब्लाबोथ' लोगो हिसाबै एसे गुरुत्वथ' होनो हायोना। आंनि जायगायाव दिनै जोंलारि जानायमोनब्ला नों आंखौ बिदि गारनानै थांगौमोन ना? नोंथ' गारनानै थांनाय नङामोन। सिखिरि फैदो आं नोंखौ दोनलांनोसै। जागोन दे थेंक इउ। जाबाय सोबा नांला। नोंबो सासे आंनाव सोङावसे स्कुटि हरनाया। आरो बेफोरबायदि दावराव खालामबाय थायोब्ला एक्सिडेन्टआ जानो होननानै जायाना जाफ्लाङोसो। दावदै जेबो जखम मोनाखैना? जखम मोनदों आखाइया आथिङा सादों। आंखौ बामनानैसो लांनांगोन। आयु बाला जाफ्लालायथारबायानो दा। हा? नों मानो बिदि बुङो? मानसिया जखम जादोंना जायाखै बेफोरखौ थाल लानो नागारै बुदोंसो नों। माला सोलायगोन नोंनि आखला? आं मानसि लिंहरबाय स्कुटिखौ लांफैनो थाखाय। आं दावदैखौ न'सिम दोनना फैनोसै। दावदै नोंखौ न'सिम दोनहैनोसै आं थुदो। आंनो नांगौ बानानै लांगोन। बांद्राय गोरों देखायनाङा बालनि। दे होमबालाय लांदो। थौ नांथालि। दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनु गैया। पलिटिकेलनि लिडार जानो नागिरबाय गैया फोथा लांख्रां खिथुआव नायना जोख्रां। बक्साखि गोमानांगौ जाबायना आंनासो। गोसोखौ हमथा सार। मालाय आंखौ मिनिनायनि सिगां आं गावनो मिनिनो लाबाय। मिनिहोलांबायानो आंखौ। आंनि फेसबुक पस्टआव फैनानै बेसेबां मानसिफ्रा आंखौ रोनावगासिनो बखिगासिनो। बेनि सायाव आरो दंबावोसो थफिराम दाउस्रि देलाय हाफांमोनजों मिनिजानो। न'आवबोथ' आंनि अबस्थाखौ बुजिनाय नंखाया। बिनानावाबो हनै एक्सिडेन्टसो जानानै दंहैनो। आं दा मा खालामबावनांगौ जाखोब्रा। गारिखौ लाखिथ'। ओइ दखानाव लाखिथ'लाय। जागोन सार। महाराजा मानोबा हरखाबनो फैदों? आच्छा बारु थाइबानि लारु नोंथ' मिथिखाबाय जानो हागौ आंनि अबस्थाया मा जादों नङा होमबा? आरो दुनियानि मानसियानो आंखौ मिनिबाय ना इलेक्सनाव देरहादों ना जेनदों होननानै। बेनिखायनो खरा बिराद गुदुं जानानै बेवहाय फैबायलै। महाराजा पलिटिकेलनि खामानियाथ' माबायदि नों मिथिखायो। जेननाय देरहानायलाय थाखायो। अबयसे जेनबालाय दुखु मोनखागोन। अब्लाबो माथो खालामनो जेनबाय होननानैथ' जोङो जिउआ बेखिनियावनो जोब्बाय होननानैथ' साननो हायाना। खोथाया बे नङालै। खोथाया जाबाय जेननायबो मिथिया देरहानायबो मिथिया द्र' जानानै दं। बेवहायसो एसे दुखु जादोंलै। एसे नङाबा बिराद दुखु। मालाबा सानो जेबो मावालासिनो गां थानायमोनब्ला बिरगौमोन आराम थागौमोन। 16-17 बैसोआवनो बिराद मोजां मोनलै उदां थाबाय थानो। ना टेनसन ना मा बैसो जाहोलां टेनसना बारा जाहोलां। 16-17 बैसोआवबो गोबां गुलाय गुजाय जायो। गुबुना मा मावदों मा मावाखै बेखौ नोजोर होफ्लाङो खायसेया गाव मा खालामनांगौ बेवहाय टेनसना गोजावना थायो। खायसे साननो रोङियाव बायदिसिना गाज्रि खामानि मावो। 16-17-18 बोसोराबो इसिबां मोजां बोसोर नङा। महाराजा इलेक्सनाव जेनदोंबाबो देरहादोंबाबो बेफोरलाय गोजौनि आखायावसो। बेनिखायनो महाराजा बांद्राय दुखु जानो नाङा। मानसिफोरालाय मिनिखागोन। जों गासैबो मानसिजों मोजां मोनजोबजानो हायाना महाराजा। बेनिखायनो बांद्राय जेबो साननाङा। मिथिगौ ना आसामसे नोंसो आंनि गोसोनि खोथाखौ बुजियो। गुबुन मानसिफ्रा बुजिनोनो नागिरा। आं सानो नोंनि गोसोखौ दुखु होनायनि साजाया बेफोरनो नामा होननानै। थांखांनाय बाथ्राखौ मानो लाबोबावो महाराजा? दा जानानै थांबाय बेफोरखौ बुरखांफिनबासो गासिबो मोजां जागोन बे नङा। माबाफोर जादोंना जायाखै? दिनैनि दिनावखि आं माबाफोर खहाबगोन ना? बेवहायनो थाथ' माबा मोनसे लायना फैनि आं खाथिनि दखानाव।
सानस्रि जेबो नाङालै आंनो दान्दिसे नोंजों रायलायनो मोनबानो मोजां जागोन माबा मोनसे लायनि आं थाथ' गाबनोलाय बिराद ओंखारदोंलै रायजोफोर नाथाय गाबनोबो हाया जाबाय रिजाल्टआ जेनदोंबा बेलेगमोन देरहादोंबा बेलेगमोन दा रिजाल्टआनो मोनासैबा मा खालामनो रायजोफोर मा खालामनो नोंथांमोनानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलायदो आं हले बिराद टेनसन मानो होनोब्ला आं जेनासैबो देरहायासैबो जै अमा खर'नि जै